सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, भारत हादोरा उदांस्रि जानायनि बे 79 बोसोर उदांस्रि सान फालिनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे हादोरा जोबोद दावगालांबाय आरो जोंबो दावगालांनांगोन। बेबायदि समाव बड'लेण्ड सरकारा थांनाय 40 बोसोराव जोंनि जि थालांनाय खहा जालांनाय बे गासैबो हाबाफारिखौ मावफुंनानै रांखान्थि फारसे गोख्रों माहारि गायसननो थाखाय, सोलोंथाइ फारसे गोख्रों माहारि गायसननो थाखाय, जोंनि हारिमु बिथिङाव जों जौगासार माहारि जानो थाखाय, जोंनि गेलेमु बिथिङाव जोङो जौगासार जानो थाखाय, जोंनि लाइमोनफोरखौ गोग्गो आरो गेबें लामाजों दैदेनलांनो थाखाय, साफ्रोमबो लाइमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय, जोंनि धोरोम सिबियारिफोरखौबो मदद होनो थाखाय जोङो आलारि सोरां बिथांखि जोङो लाबोनाय जादों। फरायसाफोरखौ मदद होनो गियान सोरां बिथांखि होनाय जादों। लाइमोनफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ बरननो थाखाय जोङो लाइभलिहुड मिशन लाबोदों आरो जोंनि गेजेराव माखासे IAS, IPS, doctor, engineer बरननो थाखाय जोङो सुपार 50 लाबोदों। थांनाय समनि जोंनि माखासे दुखुनांथाव थासारिफोरखौ जोङो अराय समनि थाखाय बावगारनानै मोनसे जौगासार माहारि दानो थाखाय दिनैनि सरकारा खामानि मावदों। जोंजों गाज्रि मोननानै थानाय हारि माहारिफोरखौबो फिन खेबसेबाव जोंजों लोगोसे खौसे खालामनानै जोंनि ओनसोलनि जौगानाय हाबाफारियाव जाहाथे रावबो हेंथा जाया, जोंनि हारि जौगानायाव रावबो हेंथा होआ, बेबायदि मोनसे थासारि दानो थाखाय जोङो हेपिनेस मिशननि गेजेरजों जोङो गासैबो हारि माहारिखौ दिनै खौसे खालामनो हादों। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव बड'फानि सिमां, बर' माहारिनि सिमां आरो जोंनि मुंख्लंफोरनि जि समायखिरा लानाय, बे गासैखौबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो दिनै बिथांमोननि थै आरो जिउनि बेसेनखौ होनो थाखाय जोङो खामानि मावलांगासिनो दङ। नैबे समाव आङो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन, नैबे समाव जोङो गेलेनायाव गोसो होनांगोन। गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय हारि जानो हागोन। आं लाइमोनफोरखौ खावलायनो सानदों, लेखा सोलोंनायाव, फरायनायाव गोसो होनांगोन। फरायनायनि गेजेरजोंनो सुबुं सम्पद जानो हायोब्ला जोङो मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो मानिजानाय हारि जानो हागोन। जोंनि आबाद मावनाय, आबादथिलियाव जाय बिथांमोना दिनै बायदिसिना प्रडाक्सनाव मुखुब जानानै दङ, आं बिथांमोनखौ सेल्युट खालामो जे जोंनि आबादारिफोरा जोबोद जौगासार थाखोनि आबाद मावगासिनो दङ। फैबाय थानाय समाव रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय गासैबो रोखोमनि आबादखौ मावनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो सरकारा बेवहाय मदद होगोन। जिखिनि इरिगेसन सिस्टेम नांगौ, माखासे गोदान गोदान इरिगेसन बानफोरखौ बानायनाय जाबाय, इरिगेसन स्किमफोरखौ बानायनाय जाबाय। जिखिनिया थालांबाय, फैबाय थानाय समाव बेखौ जोङो 100% मावफुंनो थाखाय थांगासिनो दङ। हा हुनि जेंनाखौ जेसेबां हायो फोजोबबाय। आं मिजिंथियो जे 70 जौखोन्दोसो जोंनि हानि जेंनाया जोब्बाय। आद्रा थानाय हानि जेंनाखौबो जोङो फोजोबनो थांगासिनो दङ। স্বাধীনতাৰ পিছত বডোলেণ্ডত বহুত জনগোষ্ঠীয়ে ভূমিৰ অধিকাৰ পোৱা নাই বুলি কৈ আছিলে। কিন্তু বডোলেণ্ড চৰকাৰে বৈসুমতী 1.0 আৰু বৈসুমতী 2.0ৰ দ্বাৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভূমিৰ সমস্যা আদি সমাধান কৰিবলৈ সক্ষম হৈছো। दिनैनि समाव आं बयनिसिमबो साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव गोजोन आरो खौसेथिनि बड'लेण्ड सोरजिनायाव, मोनसे समायना बड'लेण्ड सोरजिनायाव जोङो बयबो गाज्रि आखुफोरखौ नागारनानै, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानानै, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव थानानै जों मोनसे गेबें आरो गोथों लामाजों दावगालांनानै जौगासार आरो गेदेमा माहारि दानायाव बयबो आवगायबोगोन। आरो बेवहाय जोङो रावबो जाहाथे गिनानै फासयनानै थाया। उदांस्रिनि दावहारुफ्रा गिनानै फासयनानै थानायमोनब्ला भारत हादोरा उदां जानाय नङामोन। बर'नि रौनियाफ्रा दिनै सोमावसारामोनबा बर' हारिया बेबायदि मोनसे उदां थासारियाव फैनो हानाय नङामोन। दा नंखायनो दिनैनि समाव साफ्रोमबो राइट थिंकिं पिपोल, जि गेबें आरो गोथों सानग्रा जोंनि इन्टेलेक्सुयेल, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि मेलेमजिबिफोर, जोंनि माहारिनि दैदेनगिरिफोर, आं गासैखौबो खावलायदों, खौसे जानानै आवगायलांनांगो आरो आल्टिमेट गलाव सहैनो थाखाय जों बयबो आगान सुरनांगो। आं बयनिसिमबो साबायखर बावबाय। जय हिन्द।